Hello friends, welcome back to our channel. So लोगोफोर जों दा बे भिडिअ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों आद्रा थानाय कुइसननि सलुशनफोर आरो बे कुइसननि सलुशनफोराव जोङो जागायगोन 2008 आव मा फैदोंमोन आरो बिदिनो जों नायलांगोन 2008 निफ्राय जों स्टार्ट खालामलांगोन। सो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो दा जों स्टार्ट खालामसै 2008 आव मा फैदोंमोन। 2008 थांनाय जा सेबा HSLC आनजादाव 2008 आव बे डिटारमिनार्सनि ग्रामाराव मा फैदोंमोन बेनि बागै जों सावरायनोसै। दा ए नाम्बाराव मा फैदोंमोन, ए नाम्बारनि कुइसना जाबाय मेनी गेस्ट were invited but only बेनिफ्राय दङ डेस दङ, बेनिफ्राय आरो बे दङ टार्न आप फुल स्टप आरो बेथिं दङ, बेथिं जाबाय डिटारमिनार्सफोरा जाबाय ए फिउ, बेनिफ्राय दङ नैबे जागोन फिउ आरो डि फिउ। सो ए फिउ बा डि फिउ, दा बे मोनथाम डिटारमिनार्सनि मादाव मा मोनसे जगोन दा। सो राइट डिटारमिनार्स जाबाय ए फिउ जाबाय राइट डिटारमिनार्स। बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बाराव जाबाय, बि नाम्बारनि कुइसना जाबाय दिस इज देश इउरोपियान लेडि आई वाज, बेनिफ्राय दङ टकिं, आई वाज टकिं एबाउट। दा बेवहायबो आर्टिकेल दङ, बेवहाय ए एन आरो दि, दा बे मोनथाम आर्टिकेलनि मादाव मा मोनसे जगोन। सो बेखौ जों सिगाङावबो मोनबोदोंमोन बेबायदि कुइसन, जों बे एखे कुइसनखौनो जों सिगाङावबो मोनबोदोंमोन। दा बेनि राइट डिटारमिनार्स थामहिनबा आर्टिकेला जागोन डि, बेवहाय डि फज'नांगोन दिस इज द इउरोपियान लेडि बेबायदि जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट सि नाम्बार कुइसना जाबाय I cannot give you, बेनिफ्राय दङ डेस मानि, I cannot give you डेस मानि। बेनिफ्राय डिटारमिनार्सफोरा जाबाय एनि दङ, बेनिफ्राय ए लिटल दङ, बेनिफ्राय आरो मोनसेया जाबाय साम दङ। सो दा बे मोनथामनि मादाव मा मोनसे जागोन दा, I cannot give you बे जागोन एनि मानि, नैबे राइट डिटारमिनार्स जाबाय एनिया जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार डि, कुइसन नाम्बार डि नि कुइसना जाबाय we found the house without बेनिफ्राय डेस डिफिकाल्टी, दा बिदि दङ डिफिकाल्ट। बेनिफ्राय डिटारमिनार्सफोरा जाबाय मास, बेनिफ्राय दङ मेनि आरो गुबुन मोनसे जाबाय मोर। दा बे मोनथामनि मादाव मा मोनसे जागोन, बे मोनथामनि मादाव नैबे फार्स्ट वाना जागोन मास, we found the house without much difficult। बेनिफ्राय नेक्स्ट इ नाम्बारा जाबाय, नेक्स्ट इ नाम्बार कुइसन, इ नाम्बारनि कुइसनआ जाबाय श्रीलंका इज देश आइलेण्ड। बेनिफ्राय दा बेवहाय ब्रेकेटाव दङ ए एन आरो मोनसे जाबाय डि, दा बे मोनथाम ए एन डि, दा श्रीलंका इज मा जागोन बे मोनथाम मादाव, दा नैबे एन जागोन श्रीलंका इज एन आइलेण्ड। जिहेतु आइलेण्डनि गिबि हांखोआ जाबाय नैबे आया जाबाय मोनसे भावेल लेटार, बेखायनो जों बेवहाय एनखौ फज'नांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट एफ नाम्बार, बे जाबाय अफ द बयज वाज रिवार्डेड, दा बिदि दङ अफ द बयज वाज रिवार्डेड। बेनिफ्राय ब्रेकेटाव दङ, बे जाबाय इज दङ, बेनिफ्राय एभ्रि, बेनिफ्राय आरो एनि। दा बे मोनथामनि मादाव माबे जगोन दा, इज जागोन, इज अफ द बयज वाज रिवार्डेड। दा बे इजआ जाबाय राइट डिटारमिनार। सो बे गासै मोन द' डिटारमिनार्सफोरा 2008 आव फैदोंमोन। बेनिफ्राय 2009 आव मा फैदोंमोन जों बेखौ नायनोसै। 2009, दा 2009 नि गिबि ए नाम्बार सोंलुआ जाबाय, 2009 नि ए नाम्बाराव दंमोन he gave away dash money he had, बेनिफ्राय दोङो to the
बिगार माने गोरिबनो बेयो माने रां होदोंमोन होनना बुंदो दा बेनिफ्राय दङ लिटल ए लिटल बेनिफ्राय दङ डि लिटल दा लिटल ए लिटल आरो डि लिटलनि मादाव मा मोनसेया जगोन नैबे डि लिटला बेवहाय जगोन बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बारनि सोंलुआ जाबाय रिडिं इज देस इउजफुल हबि बेवहाय आर्टिकेल दङ ए एन आरो डि दा बे मोनथाम आर्टिकेलनि मादाव बेवहाय जगोन नैबे फार्स्टनिया ए आ जगोन बेवहाय रिडिं इज ए इउजफुल हबि बेनिफ्राय नेक्स्ट सि नाम्बार सोंलुआ जाबाय only days of the candidates were बेनिफ्राय दङ suitable दा बेवहाय डिटारमिनार्सफोरा जाबाय few दङ ए few आरो गुबुन मोनसे जाबाय डि few दा बे मोनथाम डिटारमिनार्सनि मादाव नोंथांमोना बेवहाय सायख'नांगोन माबे मोनसे राइट डिटारमिनार्स बेनि राइट डिटारमिनार्स जाबाय नैबे few जागोन फार्स्टआ only few of the candidates were suitable बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार डि आ जाबाय नेक्स्ट कुइसन नाम्बार डि बे कुइसन नाम्बार डि आव थानाय सोंलुआ जाबाय दे ओन बेनिफ्राय दा मेथ्स without dash difficulty दा बेबायदि दङ बेबो फैबायानो थायो स' बेनिफ्राय बेवहाय दोङो मास मोर बेनिफ्राय आरो मिनि दा बे मोनथामनि मादाव मा मोनसे राइट बेखौ सायख'नांगौ दा बेनि राइट एन्सारा जाबाय नैबे मासआ जागोन दे ओन द मेथ्स उइदाउट मास डिफिकाल्टि बेनिफ्राय नेक्स्ट इ नाम्बारनि सोंलुआ जाबाय गिबियावनो बेवहाय लांदां जायगा दङ बेनिफ्राय अफ द कम्पिटिटर्स बेवहाय दोङो कम्पिटिटर्स बेनिफ्राय विल गेट ए सार्टिफिकेट बेनिफ्राय आरो दङ बेवहाय मा होनना बुङो बे ब्रेकेटआव दङ बे जाबाय एनि बेनिफ्राय इज आरो गुबुन मोनसे जाबाय एभ्रि दा बे मोनथामनि मादाव मा मोनसे जागोन दा बेवहाय राइट डिटारमिनार्सआ जागोन नैबे इजआ जागोन इच अफ द कम्पिटिटर्स विल गेट ए सार्टिफिकेट बेनिफ्राय नेक्स्ट एफ नाम्बारनि सोंलुआ जाबाय बेवहाय एफ नाम्बारनि सोंलुआ I don't expect dash help बेनिफ्राय from them दा बिदि दङ आरो बेवहाय ब्रेकेटआव होनाय दङ some दङ बेनिफ्राय any दङ आरो गुबुन मोनसे जाबाय many दा बे मोनथामनि मादाव मा मोनसे जागोन दा स' I don't expect this help from them बेवहायबो जागोन नैबे एनिया जाबाय बेवहाय राइट डिटारमिनार्स नोंथांमोना लांदां जायगायाव एनिखौ लिरनो नांगोन बे जाबाय 2009 आव फैनायमोन बेनिफ्राय 2010 आव फैनाय सोंलुफोरा जाबाय स' नेक्स्ट जाबाय 2010 नि गिबि ए नाम्बार सोंलुआ जाबाय स' बे फैबाय थादोंमोन बे सिगाङाव फैदोंमोन माय ब्रादार इज देस NCC cadet दा बिदिनो माने फैनायानो फैबाय थायो जेब्ला नोंथांमोना कुइसन पेपारखौ प्रिभियास इयारनि कुइसन पेपारखौ सल्भ खालामनो नाजायो अब्ला बिदि सेम कुइसनखौनो मोनबाय थागोन दा बेवहाय जाबाय राइट एन्सारा जाबाय नैबे एन जागोन माय ब्रादार इज एन NCC cadet बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बारनि सोंलुआ जाबाय बे जागोन फार्स्ट रिड dash books you have with you बेनिफ्राय ब्रेकेटआव दङ few दङ बेनिफ्राय ए few बेनिफ्राय आरो डि few दा बिदि दङ फार्स्ट रिड बुक्स you have with you few ए few and डि few दा बे मोनथामनि मादाव बेवहाय माबे मोनसे राइट जागोन स' बेनि राइट डिटारमिनार्सआ जाबाय
नैबे the few first read the few books you have with you नोंनाव जा एसेबां बुक दङ बेफोरखौ गासैखौ गिबियावनो फरायग्रोनो होदो बेबायदि जों बुंनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट सी नाम्बारा जाबाय बेवहाय गिबियावनो लांदां जायगा बेवहाय दङ of the oranges were बे दङ rotten होनना बुंदो स' बेखौबो जों सिगाङावनो मोनबोदोंमोन बेदि टाइपनि कुइसन बेनिफ्राय many दोङो more दोङो आरो मोनसेया जाबाय mass दा बेवहाय बेनि राइट डिटारमिनार्सआ जाबाय नैबे मासआ जागोन mass of the oranges were rotten बेनिफ्राय नेक्स्ट डी नाम्बारनि सोंलुआ जाबाय बे Socrates gave dash useful advice to his बेनिफ्राय दोङो pupils दा बेबायदि सेन्टेन्सआ बिदि दङ बेनिफ्राय ब्रेकेटआव डिटारमिनार्सफोरा नैबायदि दङ many दङ बेनिफ्राय mass आरो गुबुन मोनसेया जाबाय more दा बे मोनथामनि मादाव मा मोनसे जागोन Socrates gave mass नैबे मासआ जागोन mass useful advice to his pupils बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट फैबाय ई नाम्बारनि सोंलुआ जाबाय hurry up बेनिफ्राय we have only time left स' बेनिफ्राय ब्रेकेटआव दङ डिटारमिनार्सफोरा little बेनिफ्राय a little आरो जाबाय the little दा बिदि दङ स' बे मोनथामनि मादाव बेवहाय नैबे फार्स्टनिया जागोन hurry up we have only little time left माने जोबोर खम समल' दंसै आरो जोंनि आखाइ बेखायनो जल्दि hurry up बुंदो थाबैनो खालामना होदो खामानिफोरखौ बेनिफ्राय नेक्स्ट एफ नाम्बार सोंलु बे 2010 आव फैनाय जोबथा कुइसन बे एफ नाम्बार दा बेवहाय दंमोन नैबायदि the workers decided to form dash union दा बिदि दङ बेनिफ्राय आर्टिकेलफोर दङ बेवहाय ए एन आरो डि स' बेबो जोबोर गोरलै बेवहाय जों मोनथिखायो नैबे एआ जागोन जुदि इउनि गारा इउइन थाङोब्ला नैबे फार्स्ट एखौ जोङो बेवहाय इउज खालामनांगौ जों रुलखौबो डिसकास खालामदोंमोन ए एन डि बेफोरनि बाहायनायाव नोंथांमोना नायब्लानो जाबाय आर्टिकेलनि बागैबो जों सावरायबोखादोंमोन मोजाङै बेनिफ्राय बे जाबाय 2010 आव फैनाय बेनिफ्राय 2011 आव मा फैदोंमोन जों एसे नायनोसै दा बेवहाय जों सावरायगोन 2011 दा 2011 नि गिबि सोंलुआ जाबाय बेवहाय ए नाम्बार सोंलुआ जाबाय नैबायदि द पेइन्टार इज ए मैन अफ डेस वर्ड्स दा बिदि दङ बेनिफ्राय आरो ब्रेकेटफोराव होनाय दङ फिउ होनाय दङ ए फिउ आरो मोनसे जाबाय डि फिउ दा बे मोनथामनि मादाव नोंथांमोना बेनि जा राइट डिटारमिनार्स बे जागोन फिउ दा नोंथांमोना बिदि सेलेक्ट खालामना बेनि एन्सारखौथ' माबोरै लिरनांगौ हमनो हाखाबाय नोंथांमोना बिदि कुइसन थागोन सोंलुआव आं जिहेथु बेवहाय एन्सार लिरनानै बेखौ लिरफिनबाय थायोब्ला गोबां गिलाव जायो भिडिअआ बेखायनो आं डाइरेक्ट एन्सारखौ माने नैबेयावनो कारेक्ट लिरनानै दिन्थिनाय जाबाय बेनिफ्राय दा नोंथांमोना एन्सार होनानै लिरनो हागोन दा पइन्टार इज ए मैन अफ फिउ वर्ड्स दा बिदि बेनिफ्राय फिउनि सिङाव आन्डारलाइन होबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बारा जाबाय गिबियाव लांदां जायगा दङ बेनिफ्राय बेवहाय दोङो अनारेरि सेक्रेटारि बेनिफ्राय गेट्स नो सेलारि फर होल्डिं द पास्ट फुल स्टप बेनिफ्राय ए एन आरो डि बेवहाय
राइट डिटारमिनेसन नैबे जागोन एन आ जागोन एन अनारारि सेक्रेटारि गेट्स नो सेलारि फर होल्डिं द पास्ट बिदि एन आर्टिकेला बेवहाय बाहायजागोन नैयाव बेनिफ्राय नेक्स्ट सी नाम्बार सोंल' बिदिनो फार्स्टआव ब्लेंक दोङो बेनिफ्राय अफ द candidates must produce her बा बेनिफ्राय आरो हार आरो नैयाव बेहाय अब्लिक होनानै हिसबो दङ सोंल' दङ दै बेनिफ्राय हिस बा हार आइडेन्टिटि बेनिफ्राय कार्ड आरो बेवहाय डिटारमिनासा जाबाय एनि एभ्रि आरो गुबुन मोनसे जाबाय इस दा बिदि होनाय दङ स' बेवहाय नैबे इसआ जागोन इच अफ द केन्डिडेट्स मास्ट प्रडिउस हिज हार आइडेन्टिटि कार्ड नैबे जोबथारनाय जा डिटारमिनास बेयो जागोन इस बेनिफ्राय नेक्स्ट डि नाम्बारनि सोंलुआ जाबाय India won the match with dash bit of luck बेनिफ्राय डिटारमिनासफोरा जाबाय लिटिल दङ ए लिटिल दङ आरो मोनसेया जाबाय डि लिटिल ए लिटिल एन्ड डि लिटिल दा बे मोनथामनि मादाव इन्डिया won the match with बेवहाय जागोन नैबे ए लिटिला जागोन ए लिटिल बिट अफ लाक स' बेवहाय इन्डिया won the match with dash little bit of luck बे जागोन नैबे ए लिटिला बेवहाय बाहायजागोन ए लिटिल डिटारमिन्सखौ जोङो बेवहाय लांदां जायगायाव लिरनानै होनांगोन स' बे मोनब्रै ए बि सि डिआ जाबाय 2011 आव फैदोंमोन बेवहाय आरो एक्सट्रा मोननै कुइसन फैयाखै जास्ट मोनब्रैल' फैदोंमोन दा बे मोनब्रैखौ नोंथांमोना लिरनांगौ अब्लासो 2 मार्क्स मोनगोन बेनिफ्राय 2012 आव मा फैदोंमोन जों नायनोसै बेनिफ्राय नेक्स्ट जोङो 2012 खौ नायनोसै 2012 बेवहाय ए नाम्बाराव दङ ए नाम्बार सोंलुआ जाबाय बेवहाय गिबियावनो लांदां जायगा दङ बेनिफ्राय मेन आर फ्रि बेनिफ्राय दङ फ्रम फाउल्स दा बेवहाय दङ फिउ बेनिफ्राय ए फिउ बेनिफ्राय आरो डि फिउ दा बे मोनथाम आर्टिकेलनि मादाव माखौ दा राइट जागोन दा बा बेनि राइट डिटारमिनार्सआ मा जागोन दा बेवहाय नोंथांमोना नैबे फार्स्टना जागोन फिउ मेन आर फ्रि फ्रम फाउल्स माने खम मानसिया माने गावनि गोरोन्थिनिफ्राय फ्रि होनना बुंदों दा बेनिफ्राय बे जाबाय ए नाम्बार बेनिफ्राय बि नाम्बार सोंलुआ जाबाय बेवहाय गिबियावनो बिदि दङ लांदां जायगा दङ बेवहायबो बेनिफ्राय आवर हेज पास्ट बेनिफ्राय सिन्स हि लेफ्ट दा बिदि दं लेफ्ट आस दा बिदि दङ बेनिफ्राय आर्टिकेलफोरा जाबाय ए एन आरो जाबाय डि दा बे मोनथामनि मादाव बेवहाय जोङो बेखौबो डिसकास खालामबोखादोंमोन आर्टिकेलनि सायाव स' नैबे जागोन एन आवारनि सिगाङाव जेब्ला मा जायो एन आर्टिकेला बाहायजायो एन आवर हेज पास सिन्स द लेफ्ट आस दा बिदि जागोन बे जाबाय बि नाम्बार कुइसन बेनिफ्राय सि नाम्बार सोंलुआ जाबाय नेक्स्ट फैबाय जोंना सि नाम्बार सोंलु आरो बे सि नाम्बारावबो गिबियावनो लांदां जायगा दङ स' बिदि लांदां जायगा दङ बेबो बेनिफ्राय अफ द स्टुडेन्टस बेनिफ्राय विल बि गिभेन ए कपि बेनिफ्राय अफ द मेगाजिन दा बिदि दङ दा बेवहाय अफ द स्टुडेन्टस विल बि गिभेन ए कपि अफ द मेगाजिन आरो बेवहाय डिटारमिनार्सफोरा जाबाय एभ्रि दङ बेनिफ्राय दङ इस दङ बेनिफ्राय दङ एनि दा बे मोनथामा दङ बेनिफ्राय दा बे मोनथामनि मादाव माबे मोनसेया जागोन बेवहाय नैबे इसआ जागोन इच अफ द स्टुडेन्ट विल बि गिभेन ए कपि अफ द मेगाजिन बेनिफ्राय नेक्स्ट डि नाम्बार सोंलुआ जाबाय प्लिज गिभ मी dash money you have
you have दा बिदि दङ बेनिफ्राय आर्टिकलफोरा जाबाय little बेनिफ्राय a little आरो मोनसेया जाबाय the little दा बिदि little a little and the little please give me money you have दा बे मोनथाम आर्टिकलनि मादाव माबे जागोन नैबे लास्टनिया जागोन please give me the little money you have दा बे जाबाय 2012 आव फैनायमोन स' बे जाबाय 2012 आव बेनिफ्राय जों दा 2013 आव मा फैदोंमोन जों बेखौ नायलायनोसै दा 2013 नि गिबि सोंलुआ जाबाय ए नाम्बार सोंलुआ जाबाय he will come बेनिफ्राय back within बेनिफ्राय dash hour दा बिदि दङ बेनिफ्राय आरो बेवहाय ब्रेकेटआव ए एन आरो डि दङ दा बेवहायबो मा जागोन नैबे एन आर्टिकला बेवहाय जगोन he will come back within an hour बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बार सोंलु बे बि नाम्बार सोंलुआ जाबाय गिबियावनो लांदां जायगा दङ मेन आर बेनिफ्राय फ्रि बेनिफ्राय दोङो फ्रम फाउल दा बेखौ जों मोनदोंमोन एसे सिगाङाव मोनबोदोंमोन बेनिफ्राय आरो बेवहाय फिउ दङ बेनिफ्राय ए फिउ आरो मोनसेया जाबाय डि फिउ दा बेवहायबो बे मोनथामनि मादाव मा मोनसे जगोन बेवहाय नैबे फिउ डिटारमिनासखौ फज'नांगोन फिउ मेन आर फ्रि फ्रम फाउल्स बेनिफ्राय नेक्स्ट सि नाम्बारा जाबाय लिप इयार दा नोंथांमोना लिप इयार माने मा बेखौ मोनथियोब्ला खोन्थाहरदो कमेन्ट्स बक्सआव लिप इयारनि ओंथिया मा आं बेखौ खोन्थाला स' नोंथांमोननिफ्राय आं कमेन्ट्सखौ लुबैदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिप इयार माने माखौ बुंनाय जायो लिरनानै हर दा लिप इयार फल्स इज बेनिफ्राय बेवहाय दोङो 4th इयार आरो बेवहाय डिटारमिनासफोरा जाबाय एनि बेनिफ्राय एभ्रि बेनिफ्राय आरो बेवहाय दोङो इस दा बे मोनथाम डिटारमिनासनि मादाव मा मोनसे जगोन दा लिप इयार फल्स इस नैबे एभ्रि जागोन बेवहाय एभ्रि 4th इयार माने 4th इयारनि उनाव मा जायो नैबे लिप इयारा जायो स' लिप इयारखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय लिप इयारनि ओंथिया मा आं बेखौ फोरमायला आरो जुदि फोरमायनांगौब्ला आं उननि भिडिअ'आव बेखौ फोरमायसिगोन बेनिफ्राय नेक्स्ट डि नाम्बार सोंलु बे डि नाम्बार सोंलुआ जाबाय बेवहाय गिबियावनो लांदां जायगा दङ बेनिफ्राय लार्निं इज ए डेन्जारास थिं दा बिदि दङ आरो बेवहाय डिटारमिनासफोरा जाबाय लिटल बेनिफ्राय ए लिटल आरो बेवहाय दोङो दि लिटल ए लिटल एन्ड दि लिटलनि मादाव मा मोनसेया राइट डिटारमिनास जागोन बेखौ नैबे लांदां जायगायाव लिरनो नांगौ दा बेवहाय नैबे जागोन फार्स्टनिया जागोन लिटला जागोन लिटल लार्निं एसे डेन्जारास थिं माने एसेल' रोंनाया गिनो गोनां होनना बुंदों दा बाङायल' बेखायनो जों खमल' रोंनानै थानो नाङा जों फारसेनिफ्राय सोलोंनांगौ समाव सोलोंनांगौ सम बायदि जा खामानि सोलोंनो गोनां बेफोरखौ जों सम थानायाव सोलोंलांनांगौ अब्लासो माने जोङो जौगालांनो हायो स' लोगोफोर जों दिनै बे भिडिअ'आव बेखिनियावनो स्टप खालामथ'बाय बेनिफ्राय जोङो 2014निफ्राय जोङो उननि भिडिअ'आव डिसकास खालामगोन थामहिनबा 2014निफ्राय जोङो 2020 मायथाइयाव मा डिटारमिनास फैदोंमोन थांनाय मेट्रिक एबा HSLC आनजादाव बेखौ जोङो नेक्स्ट भिडिअ'आव थामहिनबा नेक्स्ट उननि गोनां फैगोन भिडिअ' नोंथांमोनजों डिसकास खालामगोन स' लोगोफोर जों दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय आसा खालाम नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम उननि भिडिअ' लोगो मोनगोन गोजोन्थों।